So guys, bol jenu fैदों आरोना जोंहा नै जायगाया लकेसना मुम्बाइ गिदिर आरोना जायगाया। So guys, bol jenu fैदों आरोना मुम्बाइआव दायो नायलांगोन आरोना लोगोफोर बल जenu फैदों आरोना। So लोगोफोर थांगोन होनना मिथिखाबाय जानांगौ आरोना। So जायगाया नै बेनो आरोना ग्राउन्डआ खेला जागासिनो आरोना गिदिर आरोना जायगाफ्रा। गिदिरानो जायगाया जौगासिनो नायबाय थादों आरोना दसे खेला दिन्थिनोसै आरोना आं नोंसिनो। Bener. Hey, gitu. Gol जाबाय आरोना ओरै guys, ini जोंना टीमा। Hello, hello. Hello. Bro, hai An. Nोंथां नायफिनदोंलां मानसिफोर बल जोनायखौ नायग्रि नोंथां मानलायनांगौबा माथो गोलाव गोलाव जाथार मानसिफ्रालाय। एगेन्स्ट टिमाफोर जोंनि एगेन्स्ट टिमा जानो फैयाखै खोमा जोंनि दाबो एगेन्स्ट टिम फैयाखै। फैसानिथ' गेलेगोन ना माथो। So guys, जायगा हिट आरोना नै हिट आरोना गाइस जायगाया नै खेला जागासिनो आरोना जोंना एगेन्स्ट टिमा फैबाय आरोना दाबो। ओइथिं सिङाव लां ओरैजाय ओरै सिङाव लांनाय ओरै अ ओइ बन्द'सो खोमा बन्द'सोलै ओइ सिङाव थाङो सिङाव ओइ आगय ओइले र' फाइनालि हास ओंखारनोसै आरोना ओमफ्राय आं दायो हासखौनो मोनसै हा ओइ सिगाङावसोमोनलै बावबाय आं जायगाखौ आग्ला बोसोरसे जाबाय बल फैयायाव आंबो बावबाय आरो अफायमोन होनबा बेयावनो दं बाथरुमा जायाखै बावबाय दे आं बाथरुमखौ माहायमोनथाय। गाइस बिनि सिङाव फैदों आरोना लिरनाय दंब्रा नाय जायगा हिट आरोना गासिनो हा गैया बावबाय आं जायगाखौ बाथरुमखौ नांदायनोसो माहाय बाथरुम बाहर जाके करके आएगा। औ यही थिंसिङाव दं बाहर जाके करके आएगा। चलो चलो बाहर जाएगा चलो। जायगा हिट आरोना अखाबो हागासिनो ओमफ्राय अखा हानायावलाय मारै होगोन जाखो अखा बारा हायाखै आरोना खम।